हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनायजों लोगोसे नोंसोरखौ बरायहरबाय दै दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सालाकाटि हालामनि सिङाव थानाय जलफाइगुरि गामिनि अलंबार क्लाबा बैसागु खुंफुंगासिनो। दानि जलफाइगुरि अलंबार क्लाबनि आफादगिरि फुलुं औवारिया फिरफिलाखौ बिरहोबाय। गोजोन आरो खौसेथिनि फिरफिलाखौ गामिनि गावबुरा बिजय बसुमतारिया बिरहोबाय। सिनायथि होनानै आखायाव लादों जोंनिनो जलफाइगुरि अलंबार आफादनि मानगोनां आफादगिरि फुलुं औवारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा बे समाव आङो गोबाव खालामालासेनो जोंनि जे दिनैनि हाबाफारिनि गाहाय थांखि जोंनि जलफाइगुरि गामिजों लोगोसे साखाथियावनो थानाय नादांगारि राबापारानि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा बिथांमोनखौ गिबियावनो जोङो मान बावनाय आरो बिथांमोननो मान बिलाइ गथायनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोरगोन। दा बे समाव आङो मान बिलाइ गथायनायनि सिगाङावनो बिथांमोननि मान बिलाइखौ मोनसे फरायग्रोनो थाखाय जोंनि गाहाय नेहाथारि बिथांखौ आं गिबियावनो खावलायदों। बेनि उनाव जोङो मान बिलाइखौ जोंनि हांख्रायजानाय आलासिफोरनि आखाइनिफ्राय जोङो बिथांमोननो गथायगोन। बे समाव आं गाहाय नेहाथारि बिथांखौ मान बिलाइखौ फरायथिनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। फरायथिना होनायखौ होजोबनो हानाय नंलिया लोगोफोर, भिडिअआ गोलाव जागोन। आरो जलफाइगुरि अलंबार आफाद लासो सालाकाटि जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम सिम मुं फुलगोनो आखायाव लादों बिस्वरानी औवारि। बे मान बिलाइखौ आङो जोंनिनो बिथाङा 2020 मायथाइयाव सिबाजों खुंजानाय आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बे मान बिलाइखौ आङो जोंनिनो लिंहरजानाय गाहाय आलासि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानगोनां दिनेश बरगयारि सार बिथांनि आखाइजों हरनो थाखाय खावलायनाय जाबाय। अलंबार नार्जारि बिथाङा 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो बिथांनि दिथागिरिखौबो फैफिननो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आखाइखौ मान होयो। आं बे मान बिलाइ बावनाय बा होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनानै आं फोसावबाय। गोजोन्थों। बिथांनिसिम साबायखर थाबाय। जोंनि जे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय खुलुमबाय सार। आं नों सारनाव फंनैसो राव सोंगोन जे जलफाइगुरि गामिनि अलंबार क्लाबा माब्ला जोनोम जाजेनामोन आरो सोर गायसनजेनामोन
लोगोसे दिनैनि बे बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारिखौ जागायजेननायनिफ्राय मा मा आयदा लानानै खुंफुंनाय जाखो बेफोर सुबुंफोरा नोंथां बैसागु होनोब्ला जों नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आङो सैत्र दाननि फोरमायनो थाखाय जोबथानाय रायजोनि जानानै बोसोर गोदाननि गसंनाय जाबाय। बैसागु आसा खालामबाय नोंथांनि बे जोंनि एखे थोंजों चेनेलनि गेजेरजोंनो गामियाव थानाय बर'फोरनि जोंनि बे जायनाखि साननाय जलपाइगुरि अलंबार आरो क्लाब फार्म सान्थौ लाइब्रेरिया बेयो जाबाय गोसारगोन जोंहा होननानै बोसोरनि मिजिंथिबाय। आगु बैसागु। नंगौ बेखौ जोङो नोंथाङा थिगैनो सोंदों एबा बुंथारो। जोंनि बे आरो बे जलपाइगुरि बैसागुखौ अलंबार जयकान्त सन्धि क्लाब फार्म लाइब्रेरिया जयकान्त सन्धिया 1990 मायथाइयाव गायसनजादों। 1944 बे गायसनजेननाय समाव गिबिसिन आफादगिरिया जाहैबाय सोरगोआरि चक्रमणि बसुमतारी आरो गाहाय नेहाथारिया मुस्रि हरेस्वर औवारिमोन। आङो बै समाव एडभाइजारैनो दंमोन। नंगौ जोङो बेवहाय बै समनि गायसननायनिफ्रायनो माखासे हाबाफारि मावै मावै गिबिसिन आफादगिरि जोंनिनो गायसनगिरि आफादगिरि चक्रमणि बसुमतारी बिथाङा रुंसारि जालांबाय। गिबियावनो आं बिथांनि सोरगोआरि जालांनायनि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबबाय जाहाथे जोंनि बे जलपाइगुरि अलंबार क्लाब फार्म लाइब्रेरिया बिथांमोननि अननायाव नाजाबोनायाव अरायबो जौगानानै थाथों, इयुनाव साबसिन हामसिन जाहैथों बेखौ मिजिंथिनाय जाबाय। नंगौ जोंनि बे जलपाइगुरि अलंबार क्लाब फार्म लाइब्रेरिया गायसनजेननायनिफ्रायनो समजों लायै लायै सालाकाथि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिफोरनि खेलाफ्राव कम्पिटिसन खेलाफ्राव बायदि बिथिङाव बाहागो लाबोबाय थादों। बिथांमोना अहरह नाजाबोबाय थादों। बिथांमोना खेलाल' नङा बेवहाय प्रग्राम हिसाबै बिथांमोना खुंबोबाय थादों। बोसोरफ्रामबो समनि गेजेरजों बिथांमोना आवगायबोबाय थादोंमोन। बबेबा समाव बिथांमोनहा रांखावरि बा रांखान्थिनि अभाबाव माने गोबां बिथिङै हाबाफारि लानो हायाखैमोन। खिन्थु फैयै फैयै नै देग्लाय दथि खेब फोरबोखौ जोंनि बे जलपाइगुरि अलंबार क्लाब फार्म लाइब्रेरिया देग्लाय बोसोराव साबसिन हामसिनै खालामनो हाबाफारि लादों आरो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों फैयै फैयै दिनै नैथि दिन। मैया जाहैबाय बे रंजालि बैसागु खुंफुंनायजोंनो लोब्बा लानानै बायदि बिथिङै जेरै खेला दुला सोलोंथाइ बिथिङै जेरै खन्थाइ आवरायनाय, मिथिस्लाबै आवरायनाय, मोसानाय, देंखो रोजाबनाय बायदि बायदि हाबाफारिखौ मैया लाफुंदों। दिनै नैथि दिनाव बे हाबाफारियाव जाय जाय बिथांमोना बाहागो लानानै देरहासार जानो हादों बेखौ दिनै जोंनि बे बर' समाजनि नेम बादियै समाजखौ जौगाहोलांनो थाखाय जलपाइगुरि बे अलंबार क्लाब फार्म लाइब्रेरिया नैथि दिनाव अर्थात दिनै दा सोलिगासिनो दं। बेवहाय सावरायमेल समाजनि बिथिङै जौगानायनि बिथिङै बाहाय सावरायमेल लानायजों लोगोसे आगुआव थांनाय बोसोराव सेथि थाखोआव HSLC अर्थात मेट्रिकआव पास जाबोनाय जोंनि बे गामि दरनै जेरै नादांगारि, राभापारा आरो जलपाइगुरि बे गामिनि फरायसाफोरखौ मान बावनाय बे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोंजोंनो जलपाइगुरि अलंबार क्लाब फार्म लाइब्रेरिजों लेंहरजानाय आलासि बिथांमोनहा बिबुंथि लाखिफैदों। बेवहाय जोंनि अलंबार क्लाबनि मानगोनां मुस्रि खुलुम औवारि बिथाङा आफादगिरि, लोगोसे खाम्फा नार्जारिया सेक्रेटारि। दा बे जोंनि जाफुबाय थानाय मेलखौ आफादगिरि खुलुम औवारि बिथाङा सामलायगासिनो दं। दा बेवहायनो गाहाय आलासि हिसाबै जों मोननो हादों जोंनि क'क्राझार जिल्ला बर' साहित्य सभानिनो अरायथा आफादगिरि श्रीजुत दिनेश बरगयारि सार। बेजों लोगोसे जोङो एम इ स्कुलनि बायद' हेडमिस्ट्रेस बायद' ब्रह्मखौ मोनबोनो हादों माननि आलासि हिसाबै। आरो सालाकाथि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनबोनो हादों माननि आलासि हिसाबै श्रीजुत आफादगिरि गनेश नार्जारि बिथां आरो लोगोसे नादांगिरिनि एबसु कमिटिनिनो आफादगिरि मानगोनां ब्रह्म बिथां, लोगोसे
जोंनि बे ओनसोलाव थानाय गारजेन दिथागिरि साननो हनो गोरों गामि दरनैनि मानगोनां गावबुराजों लोगोसे समाज सिबियारि रायजो राजा बिथां आरो जोंनि न'खरफ्रामबो नुजाफैनो हानाय बे गारजेनफ्रा दिनैनि बे मिथिङाव बाहागो लागासिनो दङ। दिनै मेलनि गेजेरजों जों नुनो हाबाय HSLCनि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय बिथांमोननो मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। दा गाहाय आलासिया बिबुंथि होगासिनो दङ। आसा खालामदों जोंनि बे अलंबार क्लाब काम लाइब्रेरिया बेबादिनो हाबाफारि लायै लायै आवगायहोलांबाय थागोन आरो इयुनाव जोंनि बे फरायसा फरायसुलि गथ' गथायफ्रा गामि दरनैनि लोगो नांनानै खुंनाय बे हाबाफारिया अरायबो जाफुंसारथों आसा खालामदों। जोंनि बे जलपाइगुरि अलंबार क्लाब काम लाइब्रेरिनिफ्रायनो मोजां सासे गेलेगिरि, मुंदांखा थुनलाइगिरि, समाज सिबियारि, देंखोगिरि, रोजाबगिरि जाहैनो हाथों। बे बिथिङै जोंनि नैबे क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि हाबाफारिखौ मावफुंदों होननानै जों मिजिंथिदों आरो रायजो राजानि बयनिबो मददाव न'खरफ्रामबो थाइसे थाइनै रां खांनाय आरो साख्रियालफोरनिफ्राय रां खांनाय आरो जोंनि बे ओनसोलाव साहा बागान, रबार बागाननिफ्राय गारजेनफोरनिफ्राय थाइसे थाइनै रां लानानै जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंदों। जोङो रावनिफ्रायबो थाखा बियाखै। गामि दरनैनिफ्रायनो जोङो गावनिनो क्लाब हिसाबै बयनिबो मोजां उद्देश्यनि थाखाय जोंनि दिथागिरिफ्रा मदद होदों। बेबादिनो आसा खालामबाय अरायबो होलांबाय थागोन होनना मिजिंथिबाय। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांनि सोंनायनि फिननायखौ होबाय। लोगोसे दिनैनि मेलाव नुजाफैनाय गाहाय आलासि, माननि आलासि आरो गामि दरनैनि गावबुरानि लोगोसे रायजो राजा, फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बैसाग दाननि गाहाम हामलायथि बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो बुंबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। रावबो खिथानो हाया। बे जोंनि ट्रेडिशनेलि जोंनि माखासे जानाय हाथायाव संखानाय ओंख्रि फानोबा बेखौ बायसिगोनसो जोंनि मानसिया। बेबादि जासिगोन। दा जोङो गोखा गोखै हिसाबै जों मा जायो दे मैगङा? जों मा मैगङा गोखा गोखै थायो? खेरादाफिनि, दौस्रेम, निम बिलाइ, नोरसिं, सिब्रु, सिंग्रि, दिंखिया, सामलावथि, बुरि थखन, मानिमुनि, खार'खान्दाय बिजौ, दाउ फेन्दा, रायदों बिथराइ, थाराय गाज्लि, लाफा सायख', हुकेन बिफांनि बिजौ, थुनथुनि, खुन्थाइ नारा, मैसुंखा, जोग्लावरि, मैथा सिख्ला, थालिर फस्ला। आं बेवहाय 25 थाल' लिरदों आरो बिराद दंबावो। नोंथांमोनहा सरप्राइज भिजिट खालाम। आंनि न'सुं खाथियाव ओरैबायदि ड्राग्सनि फालांगि जायो मालाबा। सोमोनांगोन नोंथांमोनहा। मोजां ड्रेस गाननाय, मोजां न'खरनि बाइकजों, गारिजों लोगो हमलायो। गारिया फैगोन ओरैनिफ्राय, गंसेया थांगोन ओरैनिफ्राय, हेन्डसेक लाहरलायगोन। नाथाय हेन्डसेकनि गेजेराव दं माबा मोनसे मुवा। जों गोजौआव थानानै बेफोरखौ नोजोर होयो। मालाबा जों होसोयोबो। नाथाय होसोनानै मा खालामदों? सन्दिता मेडाम बिथाङाबो गोथौ गोथौ बाथ्रा जोंनि आइजोफोरनि सायाव, दिथागिरिफोरनि सायाव आरो फरायसाफोरनि सायाव बाथ्राफोरखौ बुंलांबाय। राहाखौबो बिथांमोना दिथागिरि बिथांमोननि सिगाङाव मोजाङैनो बुंथिनानै होदों जे दिथागिरिया फिसाफोर गाव गावनि गथ' गथायनि सायाव माबादि जोथोन लानांगौ। बेखिनियानोसै लोगोफोर। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो आंनि ध्रुबजित ब्लग चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो।